खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंनि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो लाइमोनफोरखौ लानानै खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारिखौ लादों दा बेबायदि हाबाफारियाव जोंहा गोबां लाइमोनफ्रानो खाम सिफुं सोलोंगासिनो दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव सिफुं सुनायाव साबेसे आरो खाम पार्टियाव साबेसे जादों आरो सेरजा हुनायाव साबेसे जादों बेखौ आं नोंथांमोननो फारि देखायलांसै नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामदो आरोना अब्ला लोगोफोर फैदो नायनोसै माबायदि सोलोंदों सोलों लोगोफोर नै बिसोरनो खाम पार्टिया बिथांमोनानो खाम सोलोंनाय हाबाफारिखौ लादों बिथांमोननियावबो साबेसेसो स्टुडेन्ट दङ नायनोसै लोगोफोर जोंहा सेरजा हुनाय पार्टि दंबायो बिथांमोना माबायदि सेरजाखौ होदों आरो साबेसे स्टुडेन्टआ सेरजाखौ सोलोंदों बिथांमोनखौबो नायनोसै जोङो लोगोफोर जोंहा जायगानि आंखालनि थाखाय जोंहा सेरजा हुनायखौ नैयाव लादों सेरजा सोलोंनायखौ दा सेरजा दङ नायनोसै माबायदि सोलोंगासिनो नै लोगोफोर बिथांमोनानो सेरजा सोलोंनाया दालिमि जिउमा कमला रानि आरो माखासेनि नामखौ मोनहालां बिथांमोनानो नै फोरोंगासिनो माखासे दंबायोमोन हादोंना हायाखै दालिमि दे दे एसे माथा मारि होमबासो जागोन Nah, लोगोफोर दायो जोंहा साहा लोंनो नागिरदों साहा लोंबाय जोंहा नै बिथां देरहासार बाग्लारि बिथाङाबो जोंनि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो लेङाइ आफादगिरिमोन नामा लेङाइ आफादगिरि दा बिथांनाव सोंसै आङो जोंनि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि लाइमोनफोर बिथांमोनखौ खाम सिफुं सोलोंहोनायनि जि हाबाफारि बेखौ लानायाव माबायदि मोनदों जेनेबा माबायदि मोनदों आरो माबायदि जाजानो लुबैदों एसे मिथिनो लुबैदों देलाय बुंलाय मोजांनि बाथ्रा लाइमोनफ्रा गामिफ्राव थायोब्ला माने ओरैनो गोदाव सोराव गावनि माबाखौ खोमानानै लानाय जायो ओमफ्राय दाथ' जोङो समखौ जौगानायाव लादों बिराद मोजां माने स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद मोजां समा माने फोरोंगासिनो जोङो लासै लासै सप्ता मोननै जाबाय जेनेबा कलेजनिया सप्तासे जाबाय एसे गथ'फ्रा दावबायगासिनो बिथाङा मोजांखौनो बुंदों खोब
मोजां जाजानो लुबैदों आरो ना लाइमोनफोरखौ खाम सिफुं सोलोंनायनि बेलायाव आरो जोंहा सासे दंबायो ओरै फैलाय जोंहा राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमाव थानाय मैखोम नांफाग्रा हारिमु बिथिङाव जोंहा मानगोनां नामा मामोन जोंहा दिपेन बसुमतारी बिथाङाबो खोब बाहागो लाबाय थायो दा बिथांनावबो सोंसै आङो नैबे जोंनि जि लाइमोनफोरनि खाम सिफुं सोलोंनायनि जि हाबाफारि बे बिथिङाव माबायदि मोनदों आरो ना नोंथां जेनेबा बे बिथिङावथ' बिराद गोजोननाय मोनदों माने गोजोननायखौनो फोरमायख'नो हालायै ओरैबायदि गोजोननाय बुंफबनाय मोनदों बेबायदि हाबाफारि लानायखौ आरोना साबायखर थाबाय अब्ला